Emotionafora ni moनसे गोदान ब्लग साउंडटामखौ फेन खेबसेयाव बरायबावबाय सुबाय माजियाव भगबाननि महर लानसिनाफोर दामुगै इनिफ्राय ब्लग्सखौफोरा जोबसिना रंजाबाय हानायनि इन्ट्रेस्टिं खालामनो सेस्था खालामगोन आङो इनिफ्राय रिक्वेस्ट खालामगोन सोरबाफोर गोदानबा प्लिज अन्नानै चेनेलखौ साबस्क्राइब खालामनो हालां लाइक कमेन्ट शेयार खालामलांबानो जाबाय आरोना थांगासिनो दङ जोङो नै हाजो गेजेर गेजेर आरोना एकदम समायना रमायना नै ड्रेस पार्टिखौ नायबानो नुगोन मा दिननि भिडिअ जानो हागौ आरोना दसनाफोर बियो बलबम दिननिनो भिडिअ आं माने मोजां मतन लानो हायाखै ना दासान्दै आरो मोजां मतन लादोंबाबो एडिट खालामनानै होनो हायाखै ओरैबायदि समस्या जानानै दङ जों माने बाबानि सेराव थांगासिनो दङ आरोना नै माइ दुब्लि माबा दुब्लि मोनलाङो जोंनिखौबो मोनलाङो थ' नायलांबाय थादो बिदिब्ला आं दिन ब्लग्सआव नोंथांमोनजों मा मा शेयार खालामलांनो हायो ओमफ्राय आं हारसिंबाथ' बेफोरबायदि भिउखौ लालांनो हाया स्कुटिसो सालायदों नालाय आङो ओमफ्राय आंहा उनाव केमेरा हमगिरि मोनदों नालाय दिनैहाय ओमफ्राय एसे मोजां भिउखौ नोंथांमोनजोंबो लालांसै होननानै लाबाय आरोना नै बिराद मोजां ओमफ्राय नै बेफोर जरनिया माने हारसाफोर दङ एसे बांगालफोर दङ बिथिंजाय जोंनि बर'फोर गैला आरोना जोंना माने बे मोनसेल'खा नालाय गामिया बर'फोरनि ओमफ्राय बिथिंजाय गैला आरो नै सौहैसैबो सुनाफोर टेन टाना ये देखो आरोना फैग्राया फैदों थांग्राया थांदों ओमफ्राय मा होनो आं गंगा स्नान समावहाय अष्टमी समाव देखायदोंमोन ना बे जायगायानो आरोना जि लोबै लोबै मानसि थांबाय दामख्राव दुमख्राव नों फैयाबाबो न'निफ्रायनो माने गोसोआनो दुंला जोबखागोन आरोना न'आवबो खुलुमस्रां आरिस्रां फैबाय ओमफ्राय नै सफैबाय बिसोरबो एथ' मानसि बुरजायाखि माबायाव गारियाव जाबजालाबाय थायोलै गिलु बालु फैदो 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 बुस्थु लायनांगोनथ' प्रसादबो एसे लाना फैदों दैयालाय आरो मा दैमायाव लायबानो मोनै नै केमेराफ्रा मोजां मोजां थाबा हायलाब आङो खथ' भिडिअ लायो आङो दा उफाय गैयाहाय हा ओइ जायो जोंना सेन्देल बिबैखौसो गाननानै फैबाय मानो होनबाय थायो मालाय गाननायखौ बे बिदाखौ दा थौगोनसो आं दे नङा मा जाथ'वाखै गिदा मालाय गारिफ्रावनो दोनबोदों हायो लाङो बैयाव दोननोसै जेबो नङा बारना जोंहाबो बिदि सुरिदारफोर गाननांगौमोन दाख्लै आं नोंसिनियावसो टंलायाव जाहा नुथारदोंमोन ना बिदि सुरिदारफ्रा माथुरनि सेन्देला गानलांसै फै थ' गाखोदो रसनाफोर एसे अमखौ होनानै लाग्रोनि दा एसे भिउफोरखौ लागोन आङो थ' ए ओइलाय उदगोमबो थ' बलबो गुसबाम नै जोंना सिङाव अन्थाइ गिदिर दैया बिराद देरदों ओमफ्राय नै आयै मन्दिरनि थिरियावनो सफैथारबाय दैज्लां बोथोर बायदिनो देरखायो दैज्लां बोथोरबाथाय बिदि आरोना मोसौ फाफ्लि जालायलायनाय ओम नमः शिवाय बे आन्टिमोन होनदों खुलुम माजों बिमानोजों प्रसाद बहायदों र' ओरैबाय आं नोंसोरखौ हमथादोंना आवगायनाङा अरखियाव गलाङो थुबाव गलाङो मा र' एदाव नाङा दे एदावलायनाङा होनदों मा इसिबां एदावलायबाय थायो नोंसोरलाय नै जाबो दा बायदि फोथा लागायगोन आबौजों नै सानैखौनो बडिगार्ड थाबाय थानांगौ फै एसे दावबोनो नै बे आन्टिनिसो थोरसिया मालाय ओरै फै ना मा ओरै फै बे थोरसिया आन्टिनिसो फैदो आन्टिजों बुरजा हरजागोनबो फै
समायो जाथि जाथि ड्रेसफ्रा ना जायनारिनि खोमाहाय बिसोरो ने जायनारिना फैथारो ओइयाव थांगोन र' लासैनो फैदो नैबे अम्बाबानिफ्राय ओंखारबाय आरो दंबावो ना थ' मोनसे एसे फैनाया फैगासिनो होनाया होगासिनो गथिखे फुंफ्राव बांसिन भिर जायो आरोना अमा मनसानाव हाबनो फै मा अमा मनसा दं मा मनसा मा पद्मावती मा नाम होनो फट' लास्रांदों मालाय मा जोंहा दख'ना गाननायसो ना मा पार्बतीया अम्बाबा ओरै ओंखारबोनानै ओरै बाथौ दं ओरै दं खुलुमस्रांजोब्बाय थ' मन्दिरफ्राव फैबाथ' फुरा गोजोननाय मोनखायो सान्थि मोनखायो आरो लोगोसेयैनो बिदियाहा जोंनि दख'ना गाननाय आर'नाइ होनाय नुबावबाथाय भगबान आरो बे जोंनि धुब्रि जायगायाव आरोना बिराद समायना मोनखायो आं समायखायो मानसिखौ जेरै समायो आरो भगबानखौथ' मानो समाया जानो एलाय माथो आरो ओरैबो आरोना भगबान बाबाखौनो आरो ओरै बाबा हनुमान ओमफ्राय ओरैहाय माबा मोनसे लुगासिनो दंबावो आरोना मा लुदोंथाय उनाव जाबासो मिन्थिसिगोन आरोना आवगायलांजोब्बाय नै आंहा लाद्दा जालांबाय बिराद बांसिन खुलुमबाय होननाय बायदि आरोना भिडिअ लासो होलांलायो नालाय बिदि जाबाय आरोना फोथा थोथा थुस्रांजोब्बाय जोङो थांसै सेन्देलखौनो बावलांबावसैसोमोन र' आं सेन्देल गानहैनो मा र' फैदो थांसै गोजोन मोनबाय उदैबो अरबाय उदै खालि नालाय देलाय दा हरसै आंनो बिमानो एसे आइफनजों लानाया र' आलाय स्रां स्रां जाखांथारो मा ओइ फैलाय राजा आंसोरां ओरै फैसाय गैया मा होनना बुंनो दाखालि खाफालानो गाज्रि आरो मोजों बेरायबाय गैया जोंनाव फैनायाव जाबाय आरोना फैदो थांसै ओरै फैसाय बिमानो एसे सिबाय दाख्लै गैया मा खालामनो आंना मबाइलानो गाज्रि जाबाय नालाय केमेरायानो दाब दाब जायगायाव बेरायना फैबाय 6 दिन थाना फैबाय केमेराया मोनसेबो गैया मबाइलावनो हाबनो मोनाखिसै थ' सासेया हनै हेब्रेनानै बिफाजोंसो गेम थाहैबाय थ' बैयाव माबाफोर जाग्रा दंबा लानानै थांसै हनै इन्दुर मालाफोर गाननोबा लादो हा जुलाफि लागोन जुलाफिया गुदुं खोमाथ' आइसक्रिम गैयालाय जागासिनो दङ नै दावखोगासिनो दङ सिथालाय बाबा एरनाङा जि एरो जागोन दे जागोन थ' जागोन बेयावबा गंगासिनाव मादि फिर जायोमोन ओइ हुलुस थुलुसनो जुलाफि लाबाय नेमखि लाबाय एसे दै साखिनाय लाबाय ओरै फै साइडआव फैनाय सारायाव गलांबाथाय आं नांला ओरै फै लाय ओरै फै खुख्रा हसे नङा मा जानाय जुलाफिखौ र' ओमफ्राय ओरै सानै सुबुङा थावबो फ्रामाबो जाखो ना माखो ओइ हानायानोसो माथो आजावगासिनो दङलाय बायगोनले माखौ जानो थांगोन नोंलाय नै बेबायदि आसिथांखौ जोङो उन्दैयाव बायनायाथ' बायबाय गंनै बेसा खावोमोन मा जायोमोनथाय थ्रोब लाबानो मोनोखौ बोरैबासो हाबसो नांगोन सयथि मानसिफोरजों खावफ्रांदोंहाय जोङो बिदिखौ फुजाफ्राव माबाफोराव मा होनो बेखौ र' देवल फुजाफ्राव पिटि हरावबा खावगौमोन इन्दुर माला गाननो इन्दुर माला बेफोरखौ बेदर मोनजाया बेफोरखौ गानबाथाय
बेदर मोनजाया ना मोनजाया दावदै मोनजाया जेबो मोनजाया मोनजा जाबो गानबाबो मोनजाया जाजा थ' जाबाय थ' जेबो थोआ आरोना जोंनो नायलाय बेयाव आरो जयेन जाफैबावबाय जयेन जाजोब्बाय नै गासिबो सपरिया जमफैबावबाय लोंदो भाइ लोंदो मा बादा होबावनो आरो लोंदो बाबरे बाब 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 बोर सासे बैथ' आया सासेना थुल्लुबाव सबसे फार्स्ट मोननाया फै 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 आं बामसि फैदो बियो खुजिनोसो नागिरबावदों नांला थान्दाथार बाबा दे देनायथ' थरासा होनोबा हो एसे आजानिखौ लादो दे एसे इलायथो नांगौ थोआ गिलासिया थोखाया थांसैमोनलाय दै लायै फुजा होनाय दै लायै लायै ओइनै गारि फैथारोहाय भगबान अना खाना जि गोजोननाय मोनबाय आरो खोलैनाङाब्रा लोंदो लास्टाव थांसै आरो खावसे गारियाव बजाय जाजोब्बाय एबारना जोंहा स्कुटियाव नै बेया फिसौ बारबोबाय थांसै सोर थाङाबा माथो थांसै ओमफ्राय आरो माथो मोखां नायबावनो उल्था आगान सुरुफिनबाय आरामसे साहा फुदुंनानै जुलाफिजों भुजियाजों स्राय जाहैनोसै आरोना ओमफ्राय आङो ब्लगखौबो दोनथ'नोसै जोंहाथ' आरो आंना माने साखा खबबासो नालाय आंहा साखा खबबाजों फैबाय आरोना ओरैनो बोरैबा बोरैबि ग्रोब जाखायो आरो ओमफ्राय माबो दङना ओंखायनो आङो स्कुटिखौ लादों आरोना बाहाय स्कुटि लाबाय नालाय नानिखौबो लाफाबाय आङो बिसिनिखौहाय थ' सोरनाबा जायफोरा आंनि बे बलबमनि भिडिअखौ फरायनो लांबाय गोसो गोरबोनि साबायखर बावबाय लोगो मोनसिगोन नेक्स्ट भिडिअ थेंक इउ स' माच बलबम